बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय। दिनैनि रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारि। गिबि निउज आपडेटआव दङ। बिजनी पुलिसा सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमदों। मैया मोनसे सिखाव सोलोंनि खौरां बादियै बिजनी पुलिसनि मोनसे हानजाया अपारेशन खालामनानै सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो। बिजनी कावाटिका खानपारनिफ्राय हमनो हायो बे ड्राग्स फालांगिरिखौ। हमजानाय फालांगिरिनिफ्राय पुलिसा मोनद' ड्राग्स गोनां कन्टेनार आरो मोननै मबाइल फन बोखांनो हायो। ड्राग्स फालांगिरिखौ मसिउर रहमान होननानै मिथिहोदों पुलिसा। मिथिनो मोननाय बादिब्ला मसिउर रहमाना बे ओनसोलाव गोलाव समनिफ्राय ड्राग्सनि फालांगि खालामगासिनो दंमोन। मख'नो गोनांदि चिरां पुलिस बिबानगिरिनि दैदेननायाव मोनसे पुलिसनि हानजाया सरासनस्रा खसाब गाननानै ड्राग्स बायनो थांग्रानि महर लानानै फालांगिरि मसिउर रहमानखौ हमनो हायो। नैथियाव दङ। गोग्लैना थानाय लिसु जानायनि थाखाय सानै गथ'साखौ खानानै बोयो। रुपुहियातनि कुमारीगावआव मुगैथाव जाथाय। सानै उन्दै गथ'साखौ दंफाङाव खानानै बुग्लियो सासे सुरज आली मुंनि सुबुङा। मिथिनो मोननाय बादिब्ला गथ'सा सानैनि बिफाया साननैसो सिगां रुंसारि जालांदोंमोन। रुंसारि जानाय बिफानि मुं लायै लायै सुरज आलीनि न' साखाथिजों थांगासिनोमोन सानैबो गथ'साया। बे समावनो सुरज आली मुंनि सुबुंनि न'नि लिसु बिफांनि सिङाव गोग्लैना थानाय लिसु खननानै जादोंमोन गथ'सा सानैया। बिखौ नुनानै सुरज आलीया गथ'सा सानैखौ दंफाङाव खानानै लिसु सिखाव होननानै खास्रि बिस्रियै बुनो हमो। गथ'सा सानैखौ बुनायखौ भिडिअ खालामनानै भाइरेल खालामनानै होयो सुरज आलीया। बे जाथायनि उनावनो सुरजनि बेरेखा रुपुहियात पुलिस थानायाव केस होनाय जायो। गुबुन फारसे गथ'सा सानैखौ फाहामथाय होनाय जागासिनो दं होननानै मिथिनो मोननाय जादों। थामथियाव दङ। चिरां जिल्लानि आइदैयाव सासे सुबुंनि लंथं गोथै सह बोखांदों। चिरां जिल्ला रुनिखाता आरो बेंटल आउटपस्टनि बेन्दोङाव थानाय थुक्राझार ओनसोलनि 2 नं आइपुवालि गामिनि साखाथिजों भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय आइ दैनि सेराव सासे सुबुंनि गोथै सह मोननाय जादों। थैनाय सुबुङा दै बारनायनि आइदुबुरि गामिनि थागिबि 60 बोसोर बैसोनि मेल्ला नार्जारी होननानै सिनायनो मोननाय जादों। बे जाथायखौ मोनथिनाय लोगो लोगोनो बेंटल आउटपस्टनि पुलिस बिफाननिफ्राय फैनानै गोथै सहखौ बोखाङो आरो गोथै सहखौ पस्टमर्टमनि थाखाय चिरां जिल्ला काजलगाव सहरनि जोहोलाव सोमब्ला बसुमतारी सरकारि देहा फाहामसालियाव लाङो। बे थैनायनि जाहोनखौ 2 नं आइपुवालि गामिनि गावबुरा मुस्रि मनिक चन्द्र नार्जारिया फोरमायनाय बादिब्ला मैया आइ दैमाया एसे अखा हानानै देरबोनायनि जाहोनाव बिथां मेल्ला नार्जारिया आइ दैखौ बारनो नाजानायाव गबनानै थैदों। ब्रैथियाव दङ। सेबाया मेट्रिक आनजादखौ अफलाइननि गेजेरजों खुंनाय जासिगोन होनना बाथ्रा होबाय। आसाम सरकार आरो भारत सरकारा माखासे सावरायनायनि गेजेरजों गोलोम बोथोरनि बन्द जोबनायनि उनावनो जुन दाननि जोबथा सप्ता एबा जुन दाननि गिबि सप्तायाव जेरैखिजाया अफलाइननि गेजेरजों खुंनाय जासिगोन होननानै सेबाया बाथ्रा होबाय। मख'नो गोनांदि दुलाराय बर' फरायसा आफादआ गासै मेट्रिक आनजाद होग्रा साफ्रोमबो फरायसुला फरायसुलिफोरा जाहाथे फरायनांगौ समखौ आद्रि खालामा गुरैयै खावलायनायजों सांग्रांथि होनानै मिथिहोयो। बाथियाव दङ। चिराङाव गावनि बिफायानो फिसाजोखौ जिनाहारि खालामदों। चिरां जिल्लानि थालिगावआव मोनसे मुगैथाव जाथाय। सासे बिफायानो गावनि 9 बोसोर बैसोनि फिसाजोखौ जिनाहारि खालामना पुलिसजों खाजादों। बे जाथाया जादों चिरां जिल्लानि थालिगाव थानानि सिङाव थानाय सातिपुर ओनसोलाव। बे जाथाया सोराङाव फैदों जेब्ला गावनिनो फिसाज्ला देरसिना बिफानि जिनाहारि खालामनायनि सावगारिफोरखौ मबाइलाव नुयो आरो लोगो लोगोनो थालिगाव पुलिस थानायाव एजाहार होयो। जाथायजों लोब्बा लाखिनानै पुलिसा थालिगाव थानायाव POCSO एक्टनि सिङाव 138/2021 नंनि मोनसे केस रेजिस्टार खालामो। बिनि उनाव दायनिगिरि 35 बोसोर बैसोनि हाकिमुद्दिनखौ बासुगाव पुलिस थानानि सिङाव थानाय चिरां आरो क'क्राझार सिमना ओनसोलनिफ्राय हमनो मोननानै पुलिसा खायो आरो थालिगाव थानायाव लाबोयो। चिरां जिल्लानि DSP प्रताप दासआ फोरमायनाय बादिब्ला दायनिगिरिया खारखोमाना दंमोनब्लाबो चिरांनि सिमना ओनसोल बासुगाव थानानि सिङाव थानाय मोनसे जायगानिफ्राय हमनो मोनो होननानै। दथियाव दङ। UPPL दोलोनि 4 दैदेनगिरिफोरखौ होखारनाय जाथाय। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय BTCनि 25 नं बागानपारा ब्याबनि UPPL दोलोनि 4 दैदेनगिरिफोरखौ होखारनाय जाथायखौ लानानै होखारजाग्रा 4 दैदेनगिरि फारियै देबाजु गयारी, सोमदोन बर', अलित चन्द्र रामसियारि आरो दिपेन बसुमतारी मोना बुङो दि GSPनि आफादगिरि थामहिनबा MP नब सरनियानि जानानै बिसोरखौ खामानि मावनाय अजद होनानै होखारदों।
बिसोर अजद बुङो दि बागानपारा ब्लक इउपिपिएल दोलोनि नेहाथारि प्रदीप कुमार बर', लाइमोन गांखंनि आफादगिरि बाबुल चन्द्र बर' आरो नेहाथारि मिथुन बर' मोननि खैसारावनो बिसोरखौ इउपिपिएल दोलोनिफ्राय होखारनाय जादों। बिसोर होखारनाय जाथायनि सायाव इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' आरो बागानपारा बियाबनि एमसिएलए थामहिनबा बिटिसिनि बुंथिगिरि कातिराम बर'नि नायबिजिरनायखौ लुबैदों होखारजाग्रा दैदेनगिरिफोरा। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि चेनेलखौ दासिमबो साबस्क्राइब खालामाखै, अन्नानै साबस्क्राइब खालाम। गोजोन्थों।